लोगोफोर बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसे बरायहरफिननाय थालायबाय। ओमफ्राय दिनैनि ब्लगा जादों अमा आदार रुनाय, ओमफ्राय आंनि अमाखौ आं देखायगोन। दा बेसेबां दंबावो न'आव अमाया आं देखायगोन आरो नायलांबाय थादो लोगोफोर। आंनि अमाया न'आव गासै माथाम दङ, ओमफ्राय मालायनि आदि हरनायफोराथ' मा बुंबावनो बेमार जानानै सब थैजोब्बाय। जों गामियाव बिराद बेमार जागासिनो दं, ओमफ्राय अमा बेमार बोरमा बेमार गासिनिफ्रायनो बेमार जाजोबगासिनो आरो ओमफ्राय जाहानाव दा जाथ'वाखै, ओमफ्राय मालायफोरना जानानै थैजोब्बाय। आंनि आदि हरनायाबो बिमाया फिसायानो जि गिदिर गिदिर देरबायमोन, ओमफ्राय बेबो थैजोब्बाय, फिसायाबो थैबाय बिमायाबो थैबाय। आरो न'निफ्राय फिसा मासे आदि हरनायाबो थैबाय। सिन्था जाबाय आं बिराद। न'निया जाथ'वाखै आरो ओमफ्राय दा न'निया दं बे मासे, ओमफ्राय आरो नै जे मासे ओमफ्राय जे मासे खादों। दा जाथ'वाखै आरो न'निया जाथ'वाखै दासान्दि, ओमफ्राय मा जागोन मिथिया। उनाव जायाबाथ' मोजां जाबाय। गिदिर गिदिर अमा जाबाथ' 2 बोसोर गाहाम फिसिनाय, एसेबां गोबाव फिसिनाय लस जागोन आरो खस्थ'आ ओरैनो थांजोबगोन। बिराद खस्थ' खालामदोंमोन आं, बेलेगावबो थांगुलाया अमानि थाखायनो। आलासि जानोबो थाङा, थांबाबो दसेनो फैफिनो सानसेनो। अमा मोसौफोरनि थाखायनो न'नि बुस्थु फिसिनायनि थाखायनो जेराव थाङामोन आरो। ओमफ्राय बेमार जागासिनो मालायफोरना, ओमफ्राय मा खालामगोन दा। जानाथ' जाथ'वाखैमोन आरो जानाया, जाथ'वाबाथ' मोजां जाबाय। नङाबा सेस गैला आरो आंनि खस्थ' खालामनाया। 2 बोसोर खस्थ' खालामनाया ओरैनो एसेबां खस्थ' खालामनानै फिसिनाय बुस्थुफोरा बेबायदि जाबा खेबसेनो स्रें स्र' थैलांजोबबाथाय माने बिराद दुखु मोनो आरो। एसेबां खस्थ'जों फिसिनाय, आदार होनाय, आदार रुनाय, बिराद गाबनो ओंखारलायो आरोना लोगोफोर। मा खालामबावनो, ओमफ्राय जानायखौ माथो हमथाबावना लोगोफोर। गैला आरो दुखु। उनावनो बिमाया बिराद गिदिर जाबायमोन, फाननोनो हाला, बेफार लेंहरबाबो फैला, अमायानो थैलाबायगासिनो, मालाय खम मोनगासिनो। गैला, मा जायो नायनोसै उनाव। खस्थ'जों फिदोंमोन आरो, थाबाथ' मोजाङानो जाबायमोन। जानायाथ' जाथ'वाखै आरो जाहानाव। बिदिनोसै। ओमफ्राय दिनै आदार रुबावनांगौ, माने साननै बिदिल' बाद थायो। रुबाय थानांगौ दैलि आदारा। दिनै रुदोंबा गाबोनल'सो होजागोन, ओमफ्राय आरो समफोर रुनांसिगोनलाय आरो। बिराद खस्थ' आरो ना अमा लानायाबो, ओरैनो नङा। अमायाबो ओरैनो देरा नालाय, आदार मानसि नायबासो देरो। ओमफ्राय आदार बायनांगौ। बेलेगफ्राथ' बुरजा बुरजा फिसिनाया मारै फिसियोथाय फार्मफ्राव, ओमफ्राय जों माथो मासे मानै फिसिनायानो न'आव बिराद खस्थ' आरोना लोगोफोर। एकदम मासे अमा फिसिनोनो बिराद खस्थ'। अमाया सानसेयाव खेबथामबाबोथ' होखानांगौखा, ओमफ्राय आदारानो थोआ आरो। बेलेगफ्रा मारै फिसियोथाय, आं हले बिराद खस्थ' मोनबाय एबानबा। बेखौ खस्थ' खालामबाय 2 बोसोर, ओमफ्राय बेबो खस्थ'नि माबाखौ मोनाबाथाय, महात्मा गान्धीनि मोखांखौ मोनाबाथाय नुवाबाथाय माने जाला आरो। आं लाखालाय होनबा इसां बेबायदि मानै माथाम लाला, मासेल' लानोसै। गिदिर गिदिर दा बेखौनो लोगोफोरनो सेयार खालामनाय जाबाय आंनि दुखुखौ। ओमफ्राय मा खालामनो, ओमफ्राय आदार रुनोसै। ओमफ्राय दा मोनायाव होनो थाखाय, ओमफ्राय दा होनोथ' दं 12टानि होनो दं, ओमफ्राय मोनायाव होनो गैया। ओमफ्राय रुनोसै खस्थ', होमबासो महात्मा गान्धीनि मोखांखौ नुगोन नालाय ना लोगोफोर। ओंखायनो खस्थ' खालामनांगौ बयबो। दे होमबा। माइरंजों रुनो गिदिर गिदिरखौ दाननोसै आं एबारबा फिसा फिसा दानना लानोसै। ओमफ्राय बे
एकदम गोसोआव बुंनायसै ओमफ्राय